이야 허니 사례 바로다 ସମ여 앞으로 또 저tonno thui tongbaikha ani nokni bororokbo koro ang thui tongmani sara baroda সম여 aing kunani theke hor basai phaikha agake to somabana current bai khamu hunabo current ni kuno connection koroi agake kuno biri ningnai hinaibo koroi kuno match ko hinaibo koroi mane buino yagri khana hinai mone to khayo pore হঠাৎ ke basai nai ba hor haini tala tala kai kuna theke hor basajak no kayer pore ke burum baram basa hoinai কয়েকটা রি রক খিতার কা হাই নখালাওয়া খিতার কায়ের পরে নক নি খাট রক রক ত্রাং রক তাত্রে পট সুকসান বেবাং না আবো তো খামইনো थांबाय কিয়া কে রেশন কার্ড খামকা কে অ্যাকাউন্ট তিনটা খামকা কে অমো খামকা রাং 30,000 খামকা माबा मुसुक फालेयो नका बुना हिनै वानसो गैतंग तमानो प्लास्टार किसा खायन हने के आमा संखयाव थुइ दङ आंखर थुजाक ओ फैमिली कयजन बरक दं फेमिलि हिंगाके त पाजन दङ आं बुंके रसिराम बर्मा ओ पारा खबर बुइद्राम पारा बो शान्तिनगर पञ्चायत बेलबारी ब्लक जों दिनै हठाৎ खायै बेलबारी आरडि ब्लकनि आन्दाराव शान्तिनगर भिलेजनि बयद्राम कप्रापाराव कायसेसिनि ताखुक बुमु चित्त देब्रमा चित्त कुमार देब्रमा बिनि नक जे निजि तंमानि नक हरनि सारा बारता हाय जराव सम्पूर्ण साइ नखनारा बसखाङा साबजानि अमहायजे त्रिपुरा हास्तेव लकडाउन चलि तंमानि जरावबो साइमिया साबजानि असक बररक ताबकफोना हामिया वनसक मुं सित्रा वनसक मुं तंखो बनि बागै अमहाय जर नग बरक थुइ दं केबो बाय कुनो किसु उंमानि ग्रै आं जे तिनि रिपोर्ट मान फैका वालाय सुगलाय केबो बाय अबहाय ग्रै अबहाय जरफोना साबजानि बबहाय बरक बखा जानि अमहाय जर वनसक हामिया वनसकै गायसा नक बिसिङाव थुइ दङ बररक नखंनि बररक बुमा बुफा बिरसि बुरा थुइ दंमोन जराव हरनि सारबार ताहाय जरा साबजानि नक सक जावै फैका आं अर रिपोर्ट मांखा जे अरनि जे नक फां खरकसा रसिराम ने ब निजि बिकलांग बनो आं तबे बिनि सम्बन्धे बनि परिबार सम्बन्धे साइमा माने आं जे समय सराय जरा हायो हामिया जरावा बना आं ओ सिस्टार चना रागा बिनि जे सरि हामिया नेते अबने ते रक बनांगने किसु चेष्टा खालायै नायरमन आबा आं मुइतमानो अमहाय जरा बरक हाय चुगिया जात फेमिलि अमहाय जरा बरक न साबजाना सके चिन बरक खा हामिया नगरक सगैरखा सिलिया बनि बागै जों माइया कुछुमान लिया हठाৎ खायै मिया सारा बारता हरनि माबा जों ताक आइखेंखन अर फाइ सकैलायै जों अ जगाव जे मानमानि सिनि ताखुक बनि बिसिं तैसों बरक गामिव खायसे बरक रक सुबालायनि हंनि बरक बाय फन खालाय सामाने परे बनै दिनै माइरु किसा मानखा आं निजि आंनि पार्सनेल आं बरक आंनि जे दंमोन आं रां हाजार फैसा खालामनानै दै फैसा बनि बागै आं बरक जे मुसुं माने आंनि जे सुबिन आबाद चलिग्रा आंनि सुबानाय उनाव जों टाइम सुबानाय बनबा आं फुनि ताखौ रसिरामनो फैनाय अब आबादथ' बेरमा सम्मस पाइपन जागदा जों ताम खायनाय जों वन थुकनाय अबने बिसिंतै जों चिन्ता खालायनाय बाहायकि बंनि फेमिलि नाय माने आं अलरेडि दिनै फुङा आं खानामानि साथे साथे आंनि ब्लग भिडिअनो साहरका आं थानाव बरबाबु बाय कक सालायका एसडीएम बाय कक सालायका आं साथे साथे चिनारा दिनै जों पुलिस रंमातो बय आरो भेरिफाइड खेलिका खारिमाने परे और रिपोर्ट बरने थिने अमहायनि आं रिपोर्ट नाहारका जे मिया हरन फायर सार्भिस फाइमाने फियाबा अब बेकायदा गारि पाफाया यां हाबिमनिया फायर सार्भिस बने बागै मुंसा खालायमाले अध्यक जरा फाइना यां नक पाइथाङा ताबुक जरा हर रक्तं दंखौ आबन बागै मान्याने बागै आं ताबुक साका पुलिसनि जे रिपोर्ट नुनो सारे फायर सार्भिस नि रिपोर्ट नि सारे बरबाय कक सबै एसडीएम नि बिसिंतै तिनी मान्याफोरनो खोना सनेनि बिसिङावफोरनो बसुक जरातै बरकनो हेल्प खायमान अब जों नायनाय
जों अर से आंनि ब्लक निङै आं जे मानसाक आं हेल्प फैनाय फिया सिनि पार्टी निङै जों जे सिनि खुमलुं डिभिजन निङै जों अर जे मानसाक जों सुबा फिनाय नायनाय जों अब ताबो खायजराव सिनि राजनीतिक गोथां दंखिसै राजनीतिक गोथां करिखि मिउसा करै बो हायजराव जों तामो खालायमान वान सुग्लायनाय अबनि बागैनो आं कयनोमो जोङो जेयावबो हाय बर'रक असुक सामुं सित्रा खा हामिया ताबो सित्रा बर'क ताबो तंखौ ब्लाइखि वान मा सिंसा अबनि बागैनो आं कयनाय ताखुकतै बुहुकजों नरक बेखौ हास्ते तंनाय सिनि बर'रक सुगियास जराव बर'रक जे माने किसे मिसे तंमाफोर थाङै तंमाने जराव अबहाय खालायजाक माने अमहाय परिबार सुगिया परिबारनो खालायमाने नरकनो जुदि वान सुगै खाक वारबाय जुदि मान खांखे सुबा खांखाय नरकनि बिसिंथिबो हामोनो होननाय आं वान सुगै जों जे मानसाक सिनि बर'नो हेल्प खालायनाय सुबा लायनाय अबसों नोंसोरजों जतननो हामबाय बाय दिनै जोंगर मा सफैमानि कारन तो सिनि बिएचसि चेयरमेन सिनि सार गणेश सायगी खोनारखा ब बिनि बिसिंथिनो आं खबर मारै आं मखरकसा कर्मचारी संगठन हिसाबै सिनि बरकनि सामुं थांनाय हिसाबै ससियेल वार्कार हिसाबै खानाबै आं लगी खाफ्रैमा फायखा ओके आबुनि लगेयो दिनैनि सालनो सिनि पश्चिम जिरानिया खलाबो जों एक प्राय 200 जन फेमिलि न माइरं बागनानै जों रां कालेक्सन खालायनाय आं निजे पार्सनेल उद्योग आमायके जों बागनानै माइरं एरेन्ज खायजाक आरो नै बिसिंनो जों अमाहाय अबस्था खानावै अनु कोनो केसापुनो बेग थाइसापुनो माइरं थाङै सुबावान होनैनाय आंबो आरो खाफ्रुम फायमानि ओंखाय रोना तो नांगौ गोबां मानो अजारावो सिनि बरकनि अबस्था बेलायखि किरिमा सिंसा अजारावो हायनोसो सामुं तां जानाय रक दिनाने दिन खाय अमाहाय बरक मासे सिनि बरक अमाहाय अबस्थाव सिनि खालायथाय बेलायखि आबो ताम सासिनान साबाया जों ताबुक खालायलाय दङ सिनि जे पार्टीनि सामुं तांनाय बिसोरके समाजनि सामुं तांनाय सिनि दफारनि बिसिङाव जे मानसा सिनि बरक जों सुबालायनो दङ आरो नै बिसिंनो दिनै अजारावबो जों किसिसाफोरनो सिनि खानि हामजाकमोन एकटा सुबामुंहाय जों दिनै आरो सिनि चेयारमेन बिसिंथिके जों रनानि फायलायो गावनो बिसिंथि सिनि जे दिनै माइरं बागता तमन आरो नि नांगरो दिनै जे बेग थाइसा काइसा माइरं किसा अ फेमिलि न दिनै अजारा या रफायोता ताई तो आसा आनि कुन कक्सना करै हामबाय जतन आनि कक्सा मरम थाका